guys, welcome back to my YouTube channel in local vlogger. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय दा नोंथांमोना गामिनि सेन्टार ओरै थांनाय बेफोरनि जायगाखौ खोन्थानो होनना सानदों आरोना Finally लोगोफोर नै जोंहा सेन्टारखौ माने बारनानै जोङो ससे थांना आरोना लोगोनि न'आव जों बेग लायनो थांदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना जानो हागौ जोंनि सेन्टारखौ नुबाय आं बारा मोजांबो दिन्थिस्लाबनो हायासै आरोना सेन्टारखौ बारा थिगबो नङा माने बिदिनो आरोना नर्मेल ओंखायनो जोंनि सेन्टारा बिदिनो फिसासो आरोना बारा गिदिर नङा गामिनि सेन्टार जितिया बेबायदिनोखा नोंथांमोना सोर सोरनो गामिनि सेन्टारफोरा फिसा फिसा खोन्थाहरनो ना माबायदि गामिनि सकफोरावबो इन्टारेस्ट मोनोना ओरैनो बेरायनो ओमफ्राय दा माने जोङो ओरै नोगोराव बेग लायनोसै बेग लायनानै सेन्टाराव थांफैजोबनोसै सेन्टाराव थांनानै ओमफ्राय माबायाव मा होनगोन न'आव थांसै आरोना आङो माबे स्कुलाव फरायनानै पास जालांनाय बेखौ आं दा थांबा खोन्थालांगोन मोनसे दै बारा दामि नङा गोबाय गिजिसो आं थाबोनाय स्कुला ओंखायनो नोंथां फाइनालि लोगोफोर नै जोंहा स्कुल सफैबाय जोंनि स्कुलखौ आरोना नोंथांमोना नायलांदो बेनोमोन जोंहा स्कुल आरोना बेनोमोन ओमफ्राय बिनि खाथियाव नैयाव मोनसे LP स्कुल मोनसे दं आरोना बेयाव नै बेला स्कुला बायलांबाय आरोना बियो क्लास मोजांफोर जायैनि थाखाय ओमफ्राय जोंहा सगायलायफोर थिं मोनसे मोननै नुदों ना ओमफ्राय खाथियावबो हाजो दं आरोना आङो थांनाय बै मोनसे नेक्स्ट ब्लगाव आङो खोन्थानायमोन बे माबाखौ हाजो थांनायखौ आरोना नोंथांमोना जुदि नायफिननो गोसोबा जोंनि हाजोखौ नायनो हागोन दा नैबे जोंनि सकखौ आं दहायनो दिन्थिबाय एसे एनै लोगोफोर नै आङो दा मा होनगोन जेरै सखानिफ्राय थांनानै दा न'आव फैबाय न'आव फैनानै गोजांबाय थान्दा बोथोर नालायथो दा गोजां हागोन बोथोरफोरा ओंखायनो टुपि नै आर'नाइ जेकेट गाननानै माने लंपेन्ट फिट फाट गाननानै दं आरोना माने गोजांबाय जितिया गावनि देहाखौ गुदुं खालामनो थाखाय माबाखागोन आंथो थ' नोंथांमोनखौ आसा खालामदों आङो आंनि नेक्स्ट ब्लगाव फैबावगोन होननानै दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आं सानदोंमोन दिनै जेबो ब्लग बनाया होननानै खिन्थुबा आनफर्चुनेटलि जागारबाय आरोना ब्लगा ओंखायनो जाबाय ओमफ्राय दा आङो नेक्स्ट ब्लग हगारबावगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना जुदि मोजांफोर मोनोबा बेबायदिनो साबसक्राइबफोर खालामना होदो बेबायदिनोसै आरोना थ' बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय